फैदों? गंनै फैबाय बेनिफ्राय। गारिया बेलथायदों औ, ओमफ्राय? बे गारिखौ बिसोर उनाव सावबाय। औ, ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना? ओमफ्राय आंखौ जा बुदों। ओमफ्राय? ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन, बेजों बुबाय, बेयाव थैजोब्बाय आङो। औ, ओमफ्राय? हाथायावबो सोबखाखोना माबाथाय। ओमफ्राय बे सालायग्राखौ, नोंसिनि गारि सालायग्राखौ? सालायग्राखौ जायगायावनो बुथार। माजों बुआ बेखौ? माबा बल्दार दंमोन साइडआव। अन्थाइजों, अन्थाइ बल्दारजों, ओमफ्राय सिखाजों दानदों? औ। मानसिफ्रा साबैसेमोन? आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान। मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन? बिराद बुरजामोन, सेंग्रा सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो। नोंसोर साबैसेमोन? जों साथाम। साथाम। ओमफ्राय बुग्राफ्राव बिसोर सावथालफोरल' दंमोन ना आलदा मा बर'फोरबो दंमोन नामा? बर'फोर गैया। गैयाना? खालि सावथाल। सावथालफोर दंना? बिसोर बुरजाथारमोन ना, नोंसोर साथाम? औ, बोरला थिरबो लादों बिसोर। बिसोर होमबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों? गावजानो गिबाय आङो, गावजानो गिनानै खारासैबो। ओमफ्राय उनाव माबाबाय जों, बाबाखौबो सौबाय बाबाखौ। नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखै ना? ओहो, जों नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय। अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै, ओमफ्राय नोंसोर खनथाम बेलथायबाय, ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना? दे।